जोंहा देग्लाय 61 माने लोक्षि फुजा खाम मा होनो मेला बेखौ जोङो 9 थारिखनिफ्राय जागायजेननानै बै 15 अक्ट'बरसिम जोङो खुंफुंगोन आरो लोगोसे जोङो बहाय बायदिसिना माबा लाबोदों मिना बाजार लाबोदों ओमफ्राय सार्कास लाबोदों आरो बेजों लोगोसे आरो जोंहा मा होनो बर'नि भिडिअ फिल्मफोर देखायनाय जाहैगोन आरो बेजों लोगोसे आरो जोंहा बे फुजाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो जाहाथे खाथि खालायाव जोंहा जौ जुवा जाया बेखौ जोङो गोख्रोङैनो बेखौ माबा खालामनाय जादों माने स्ट्रिक्ट खालामनाय जादों दा आरो लोगोसे जोंहा मा होनो बे मेलायाव जाहाथे साफ्रोमबो जोंहा बे मेलाखौ मोजाङै खुंफुंलांनो हायो बेखौ जोङो बे लोक्षि फुजा कमिटि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो आरो बेनो बे खेथ्रआव जोंहा बे जोङो साइडआव जों सुबिदाखौ होखाजोबखाबाय साइकेलनि थाखाय स्टेन्ड दङ आरो जोंहा माबा दङ मटर साइकेलनि दङ आरो जायखिजाया बे फर हुइलनि थाखायबो जों आलादा आलादा खालामनाय जादों बे सिस्टेमेटिक जोंहा सेर लामायाव खालामनाय जाखादों माबाया माने 9 थारिखनिफ्राय जोङो 15 अक्ट'बरसिम जोङो खुंनो थांखि लानाय जादों बेनो 7 दिन बे नंगौ जों बेखौ बुजियो दा बेनिखायनो जोङो गोदो आगोलाव मा होनो जोङो 12 दिन 15 दिन खुङोमोन दा बेखौ जोङो खान्दा खालामनाय जाहैबाय दानि जोङो देग्लाय 7 सानाव खुंदों बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बेखौ जोङो समखौ माबादों माने खमायदों जाहाथे जोंनि बे फरायनायनि आबहावाया मोजाङै थायो दा बिनि थाखायनो जोङो देग्लाय खमायदों आरो बिदिनो मोजाङै जों खुंफुंलांनो नाजागोन आरो ओंखारनाय लामाया जोंहा सिगांनि खोलाथिंजाय मोनसे गेट दं बे ओंखारनाय जागोन आरो हाबनाया बै जोंहा मा होनो साहा साइडआव मोनसे दङ बे मोननै जाबा बे मोननैजों आरोखि मोनसे ओंखारनाय आरो मोनसे हाबनाय बेवहाय मा दाउ खेला साउन्ड खेला बेफोरबायदि थानाय नङा बेखौनो जोंनि कमिटिनिफ्रायनो स्ट्रंलि अबजेक्सन मानो होनबा जोंहा बेफोर थायोब्ला जोंहा बे समाजनि थाखाय गाज्रि जायो आरो बेखौ जोङो सान्थिखौ लाखिनो थाखायनो जोङो बेफोर दाउ खेला जुवा खेला आरो जौ लोंनाय बेखौ टटेलि जों स्टप खालामो